Hello friends, बरायबाय चैनल ऑफ इन कॉन्सेप्टआव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव दा बिग आपडेट सफैदों गोदान पोस्ट DEE नि आन्दाराव 10,000 नि बारा पोस्ट फैदों दा नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट फैदों आरो टेट नि एपॉइंटमेंट लेटार BTC आव आरो ग्रेड 4 रिजल्ट HS टेक्निकल नन टेक्निकल डिग्री नि सायाव जों स्किल टेस्ट नि सायाव फोकस खालामगोन बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब स्किप खालामग्रोनाङा नायग्रोजोब अब्लासो बुजिगोन नङाबा जोंहा एसे गोनो गोथो जायो दा BTC आव वेलफेयार स्किम्स नि सायावबो जों सावरायगोन दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो DEE नि साख्रि फैदों जों माब्लानिफ्राय एप्लाइ खालामनांगोन सोर खालामनांगोन आरो हाया जों बेखौ नायग्रोनो दायो जों फैबाय अफिशियल वेबसाइटआव बेनो जाबाय SSA एबा समग्र शिक्षा अखम तो बावहाय मोजां अपशन फैदों दायो गोल्डन चान्स बुंजायो पोस्टआ 10,000 नि बारा जिनोखि बे सेक्टराव नोंथांमोना साख्रि मावना दङमोन दा मोजां पोस्टआ फैदों लेटेस्टआव थाबैनो अफिशियल नटिसआ रिलिज जासिगोन नाथाय बेनि सिगां एडुकेशन मिनिस्टार बिथां रनत पेगु बिथाङा मोनसे आपडेट फोसावबाय नै बेनो जाबाय स्पेशल रिक्रुटमेन्ट ड्राइभ होनना बुंदों आरो बेयाव जिनोखि ओरैबायदि बुंदों बाथ्रा जिनोखि who are working as a contractual and state pool teachers होनना बुङो under SSA नियाव तो जुदि बिथांमोना बे लेभेलाव जुदि SSA आव मावना दंमोनब्ला तो बिथांमोन थाखाय गोदान पोस्ट फैदों रेगुलार हिसाबै बेनो जाबाय 10,673 पोस्ट फैदों आरो बिनि स्केल पे सेलारिया जोबोर मोजाङै 14,000 निफ्राय 70,000 प्लस ग्रेड पेआबो जोबोर मोजां बाव दङ दा बेखौ मावनोब्ला जिनोखि बे लेभेलाव SSA आव मावना दंखायोमोन बिथांमोननि थाखाय बे पोस्टआ फैदों दा 10,000 प्लस दा बिनि ओरैबायदि माखासे टार्म्स कन्डिशन दङ बेनो जाबाय कैंडिडेटआ 30 सेप्टेम्बर 2025 नि सिगां माने मावबाय थानाय जानांगोन बेखौ बुंदों आरो कन्ट्रेक्ट बेसिसआव SSA नि आन्दाराव अके आरो मिनिमाम 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्सआ नांथारगोन बिनि खमबा जानाय नङा माने नोंथांमोना माने मावबाय थानाय जानांगोन आरो दासिम सेप्टेम्बरसिम अके सेप्टेम्बरखौ लादों डेटआ दा बिथांमोननि थाखायनो माने बे पोस्टआ 10,000 प्लस फैदों बिथांमोना मा अनलाइनखौ एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय 8 नभेम्बरनिफ्राय लास्ट डेट 30 नभेम्बरसिम थाइसेबो एप्लिकेसन फिस नाङा बेयाव माखासे क्राइटेरिया वेसआ बेनो जे नोंथांमोना LP आरो UP आव साख्रि मोनहैगोन आरो अके नेक्स्ट लेभेलाव दा बेखिनि नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोनबाय आरो नेक्स्टआव गोदान नटिस फैयोबा नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन दायो जों फैबाय BTC नि अफिशियल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो दा गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ बेबो नंगौ जे युथ्सना माने टाइमा थांगासिनो दङ दे माने गोबां टाइम थांगासिनो दङ युथ्सफोरा एबा जोंनि लाइमोनफोरा गोबां लाइमोनफोरा रिक्वेस्ट खालामदों ससियेल मिडियायाव जे 3rd ग्रेड 4th ग्रेडनि रिजाल्टखौ नांसिगौ होननानै बेथ' नंगौ 100% दा जोंहा ग्रेड 4 नि अरेल टेस्टनि फाइनाल रिजाल्टआ होथारसिगौमोन नाथाय बे टाइमाव इलेक्सन जाबाय नालाय दा पस्टपन जाबाय आरो गोदान सरकार फैबाय दा गोदान सरकार फैनाय लोगो लोगो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि माखासे सिस्टेमखौहाय बुजिनायाव टाइम लायो माने भेरिफिकेसन खालामनांगौ जायो माने जिनोखि दायो EM थाजोब्बाय नालाय डिपार्टमेन्ट वाइसआवहाय दा माबायदि कन्डिशनाव दङ बेखौ स्टेटासखौ नांगौ जायो बा नायनांगौ जायो स' बेखायनो एसे टाइम लादों आरो लागासिनो दङ दा जोंनिफ्राय मोनसेलाय रिक्वेस्ट माने थाबैनो नांगौ टेटखौ लाफानानै टेटआथ' बियो डिसेम्बराव फैसिगोन 100% डिसेम्बराव बियो साख्रिखौ मोनगोन नाथाय 3rd ग्रेड 4th ग्रेडनि दा बेखौसो एसे गोनो गोथो दङ दासिम माने जेबो बुंथ'वाखै फ्रेश मिटआव नाथाय मैया जिनोखि CM खौ लोगो मोनदों नोंथांमोना स्क्रिनाव नाय बेनो जाबाय मैया मोनसे मिटिं लादोंमोन दाखालि फार्स्टआव BTC आव EC मिटिं लादोंमोन एक्जिकिउटिभ काउन्सिल बेखौ लाखांनाय लोगो लोगो नेक्स्ट दिना एबा मैया आसामनि CM जों लोगो हमदों आरो बे लोगो हमनायाव गोबांथार माने डेभेलपमेन्टनि खोथा सावरायनाय जादों जेरैहाय वेलफेयार स्किम्स दिहुननो नागिरदों जोंनि युथ्सनि थाखाय जेराव 100 crore माने गोबां बाजेटनि खोथा बुंदोंमोन नालाय दा बेखौ बानायगोन दा बेखौ बानायनायाव माखासे सिस्टेम नांगौ जायो नालाय दा बेखौ जोङो माबोरै मोननो हागोन होनोब्ला डिपार्टमेन्ट वाइसआव माखासे स्किम फैनो हागौ जेरै हेन्डलुम सेरिकालचार फिसारि बा इन्डास्ट्रि बे लेभेलाव फैयो थ' बेखौ जेब्ला क्राइटेरिया हगारगोन अफिसियेलि नटिस नोंथांमोना चेनेलाव मोनगोन नाथाय बे नङा जे डाइरेक्टलि माने नोंनो फाइनान्सियेलि एसिस्टेन्स एबा राङारि अनसुंथाइ होगोन बे नङा थ' नोंथांमोना जेनाखि स्किल गोनां माबा मोनसे खामानि मावनो रोंनाय जानांगोन बा मावनांगोन बे लाइनावसो माने गभर्नमेन्ट स्किमखौ दाना होनाय जायो ओरैनो जिउ होनाय जाया बे जागोन समजों लोगोसे BTC आव बे फैगोन दानिया 4th ग्रेडनि रिजाल्टखौ माब्ला मोनथागौ आरो 3rd ग्रेडनि रिजाल्टखौ माब्ला मोनथागौ एबा केन्सेल थांगोन नामा स' बे केन्सेल थाङा गासैबो एक्टिभानो दङ दा मात्र एसे टाइम लागोन नैबे नभेम्बर दानाव प्रसेसा जागोन दा बेखौ जों फोथायदों आरो नभेम्बर डिसेम्बरहालागै एपइन्टमेन्ट लेटारखौ जोङो मोनगोन आरो दा बेनो दा जियानो जा नेक्स्टआव लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना मोनफिनगोन